खौरां गासै नायगिरिनि नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। बे समाव दं आं 22 नं कख्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय बेवहाय दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मोनसे साइकेल रेलि हाबाफारि खालामदों बिथांमोना। नाथाय बे साइकेल रेलिनि गेजेरजों इउपिपिएलनि आफादगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायो जों बिथांनिफ्राय साइकेल रेलि लादों आरो बे साइकेल रेलिनि गुबै जाहोनानो जाहैबाय कि बेवहाय मोनसे सोलायनाय जोङो बयबो लुबैदों। रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो नागिरदों। जोंनि गुबै सोलायनाया जाबाय साननाय हनायनि सोलायनाय। बेजों लोगोसे जोंनि सोलोंथाइ रांखान्थि समाजखान्थि गासैनिबो गेजेराव मोनसे सोलायनाय लाबोनांगौ। मानोना जों मोनसे सुस्थ' समाज नागिरदों, गोजोन आरो खौसेथिनि मोनसे समाज नागिरदों। जोंनि हारियाव जाबोबाय थानाय गेना गोरोन्थिफोरखौ फोजोबनानै मोनसे गोख्रों समाज दानायनि खोथाखौ जों बयबो सावरायबोगासिनो दङ गोबाव बोसोरनिफ्राय। दा बेखौनो इउपिपिएल हान्जानिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय जोङो बे साइकेल रेलिखौ लादों। आरो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां हारि हारिसाफोरनि गेजेराव माखासे बेले बेजे सोमजिदों। दा बेखौनो लानानै दिनै बेवहाय बर', असमिया, गुबुन गुबुन हारिफोर जिखिनि दङ गासैबो खौसेयै जोङो बेवहाय साइकेल रेलि हाबाफारि लादों। आरो बेनि गेजेरजों जोङो गासैबो बे कख्लाबारि समस्तिनि रायजो राजाफोरनि गेजेराव इउपिपिएल हान्जाया जे मोनसे गोख्रों सोलायनाय लुबैनानै राजखान्थियाव फैदों बेखौ जोङो फोसावदों। आरो इउपिपिएल हान्जा फैयोब्ला थांनाय 17 बोसोरनि जे बिपिएफनि सोबख'नाय थगायनाय जाख्ल'नाय बियो जोबस्रांगोन आरो मोजां मोनसे खुंथाय फैगोन। आरो बेवहाय गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै गासैबो थाखोनि सुबुङा जौगानायनि खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। गभर्नमेन्टनिफ्राय माखासे फैनाय अनसुंथाइफोरखौ जौगानायनि हाबाफारिफोरखौ मोनफुंनो हागोन। बे खोथाफोरखौनो लानानै दिनैनि बे साइकेल रेलिखौ खालामनाय जादों। आरो बेवहाय लोब लोब रायजो राजाफ्रा बाहागो लादों। आरो कख्लाबारि समस्तियाव एबार इउपिपिएल दोलोआ बयनिख्रुइबो बांसिन भट लानानै देरहागोन, बेयो रोखा जाबाय। बेसेबांसो किल'मिटार सलायखो होनना फोरमायगोन नोंथांमोना? जोङो किल'मिटारखौ सानथ'वाखै, जोङो दा जोबनायाव किल'मिटारखौ सानगोन। दा दिनै जोङो कख्लाबारि समस्तिनि खावसेखौ दिनै सालायगोन आरो गाबोन आरो उनावबो जों सालायबावगोन। मानोना जों गासैबो गामि गफा रायजो जानाय सुबुंफोरनि दानि थासारिखौ जों नोजोर होदों आरो नुनो मोन्दों कख्लाबारि समस्तियाव गोबां गोरिब गुन्द्राफोर दङ, प्लास्टिकजों खोबनाय न' दङ, गोबां दै खुरखानाय जेंना दङ, स्कुलनि जेंना दङ, मन्दिरनि जेंना दङ। बे जेंनाफोरखौ जोङो साइकेल रेलिनि गेजेरजों गासैखौबो नुनो मोन्दों। आरो इयुनाव जोङो सरकार फैयोब्ला बेफोरखौ गासैखौबो थाब थाब जोङो मावफुंनो हागोन। आरो बेनिखायनो साइकेल रेलिखौ जोङो मोजाङै रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै जों बेरायदों। मैयासो बरमायाव मोनसे एबसु अफिसाव बिपिएफनि सोद्रोमाफोरा सियार बायदिसिना बुफाय बुसि खालामदों। नाथाय बेनि सायाव मा राहा लानांगौ होनना फोरमायदों? बिपिएफनि बे आखलखौनो रायजो राजाफ्रा गाज्रि मोननानै दुखु मोननानै दिनै बिपिएफखौ नागारदों। नङाबा हाग्रामा महिलारिखौ आरोबाव रायजो राजाफ्रा सिट बानायनोनो भट होगौमोन। नाथाय थांनाय 17 बोसोराव जे बुग्लुं बुसि बेबायदि बायदिसिना दुम दाखाल खालामनाय, रायजो राजाफोरखौ सिगिनाय, माने नाङै बाङै मोनसे थासारि खालामनाय, बेफोरबायदियावनो रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। जौ लोंनानै इउथ बिपिएफनि सेंग्राफ्रा बायदिसिना भायलेन्स खालामनाय, बेफोरखौ रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। आरो बिनि थाखायनो दिनै बिपिएफखौ नागारनानै रायजो राजाफ्रा इउपिपिएलआव फैदों। आरो बेबायदि थासारिखौ जोङो सोंखारियो आरो जोङो खावलायो जे बेफोरबायदि थासारिनिफ्राय गोजानाव फैनांगौ। मानोना नोङो गावनि बिखुङाव बुयोबा, मालायनि बिखुङाव बुयोब्ला जेसेबां सागोन गावनि बिखुङावबो एसेबांनो सागोन। आरो एबसु अफिसाव बेबायदि एटाक खालामनाया जोबोद दुखुनांथाव जादों। थांनाय 17 बोसोराव गोबांबार बिपिएफनि मानसिफ्रा, बिएलटिनि मानसिफ्रा एबसु अफिसाव बिथांमोना एटाक खालामबोबाय। बुंनायाव बुङो बिथांमोना माहारि आफाद, नाथाय बे माहारि आफादखौ अराय सम बिथांमोना आथिंजों गाग्लिनो जोफ्लेनो नागिरो। बियो दुखुनांथाव जादों। दा नंखायनो इउपिपिएल हान्जाया बेबायदि थासारिखौ कुनुदिन सैज' खालामनाय नङा। जायनि सायावनो बेबायदि उदखारि हाबा मावो इउपिपिएल दोलोआ बेखौ मालाबाबो सिरि जिरायना थानाय नङा। बिनि थाखाय जों आयेन बेबस्था लागोन आरो जोंनि पार्टिनिफ्राय जोङो गोख्रोङै सरकारखौ नारसिनगोन। बेबायदि माने माखासे दुथांफोरखौ थाबैनो हमनानै जेलाव सोनांगौ, साजा होनांगौ, जों बेखौ अराय सम नारसिनलांबाय थागोन। साइकेल रेलिनि हाबाफारिखौ नोंथांमोना सानबेसेनि गेजेरजों लादों? दिनै जागायजेनदों आरो गोबाव सम बियो सोलिगोन। गासैबो समस्यायाव सोलिगासिनो दङ। साइकेल रेलि, आथिंजों थाबायनाय, गोलाव हान्जा सुरनाय, गोबां हाबाफारि सोलिगासिनो दङ आरो बे सोलिबाय थागोन। थेंक इउ। गोबां सिट देरहानानै सरकार दागोन, बेयो रोखा। गासैबो हारि माहारि इउपिपिएल दोलोआवनो फैजोब्बाय। गासैबो आफादनि मानसिफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबबाय। बिपिएफआ थेर बेथेर जाबाय, बिपिएफआ बायफ्लेजोब्बाय। गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जोंनियाव आरोबाव हाबफैबावगोन। दा बेखौ नायनानै बिनो नोजोर बोनो हायो कि बिपिएफ होननाय जेबो थाहैनाय नंला। इउपिपिएलआनो सरकार दागोन आरो हारि माहारिनि ओनसोलनि जौगानाय खामानिखौ इउपिपिएलआनो